खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिनो आखायाव लादों आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै दिनैनि खन्थाइनि मुङा जादों आयै आंनो बाइक नाङा बे खन्थाइखौ दैथायहरदों आंगोनि बिदा गौतम दैमारिया बिथाङा सासे लाइमोन लिरगिरि खन्थाइगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथाङा दिनै बे खन्थाइखौ दैथायहरनायनि थांखियानो जादों जे जोंनि गेजेराव माखासे लाइमोनफोरा गोदानथिजों आगान सुरनानै मोजां जागासिनो आरो खायसेफोरा गाज्रि जागासिनो स' बैफोर गाज्रि जालांनाय लाइमोनफोरखौनो बोसोन होनो थाखाय बे खन्थाइखौ लिरदों होननानै आं बुजिदों नोंथांमोना बे खन्थाइखौ खोनासंनानै माबायदि मोनगोन बेखौथ' आं मिथिला नाथाय नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजाङै खोनासं बुजिनो नाजा आरो आं बेखौनो आसा खालामो जे बे खन्थाइनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो जिउआव गियान मोनगोन होननानै खन्थाइखौ आवरायथिनो आखायाव लाबाय खोनासंलांदो आयै आंनो बाइक नाङा ड्राग्सआ होयो गोजोननाय फेग्रा मुवाया होयो रंजानाय बाइकआ होयो जिउनि समायनाय बेफोर गासैबोआनो नंखायथार खनसे आफानि नांगोल आन्थोराव नागिर बेयाव मोनगोन नोंखौ मानसि खालामनो नाजानाय आफानि गोलोमदैनि बेसेन आइनि खसायाव खनसे बामजा नङाब्ला अननायजों खनसे गोबानानै ला बेयाव मोनगोन दबायाव हुगार खोमानाय आइनि गाबखोमानाय मोदैनि मोदोमनाय नोंनि थिउरिया गोसोखौ गोजोन होनोनो आइ आफाया खामग्लि होयो बिसोरनि बिखा नोंसोरनि सिमांखौ मोगथां महर होनोनो आइ आफाया गावसोरनि सिमांखौ फबसिननानै दोनो बाइकनि गोबारै रिंनायाव नों खोनायाखिसै आफानि साइकेल बोराइनि सेननि गाबनाय आरो आइनि सिनस्रि सानायनि खेंखायनाय आइ आफानि खामला मावनाय रांफोरा खामनानै उखुन्दै जाफाबाय नोंसोरनि उदखारियाव नों सानसेयावनो बेसेबांदि गस्ला जुथा सोलायो नोंनि बिनायखौ सुफुंनोनो आइया बोसोर गिदिंब्लाबो गस्ला ब्लाउसखौ सोलायाखिसै दख'ना सुरिखौनो आरो आफाया जामख'नाय हावाइ सेन्देलखौनो नागाराखिसै हारिमु गेलेनाय थुनलाइ बेफोरबोथ' जिउनि फारिलाइ बेफोरजोंसो मोनो जिउनि थार गोजोननाय आरो रंजानाय सोलोंथाइ गियानजों मोखां सुवाब्ला खोमसि जागोन जिउनि लामा आइ आफानि बुंनायखौ लायाब्ला फोरोंगिरि आरो देरसिननि खोथाखौ खोनासङाब्ला जिउआ आद्रि जालांगोन सानसे बयजोंबो मिनिजागोन नोंनि मावनायखौ खनसे न'खराव फोरमायनानै नाय बिसोरखि खुसिजों हामजागोन नों जोबलांनायानो जिउनि समाधान नङा नोंनि सिमांजों थैफायो आइ आफानि सिमां आरो हाबिलास थैफायो समाजनि मिजिं आरो इयुन मुगाया सोलायबाय सोलायदो नोंनिबो साननाय थादो ड्राग्स आरो फेग्रा मुवानि गोजानाव आरो बुंदो आफा आं नोंनि मोजां फिसा आयै आंनो बाइक नाङा
खंख्ला दा खालामलां खंख्ला दा खालामलां आइनि गोरबोखौ हांगार दा खालाम आफानि मोखां लाथिख' नङा जिउनि बेसेना। खन्थाइ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोनगोन होननानै। बे खन्थाइया दोंसे बोसोनथियारि जोबोद मोजां बेसेन गोनां खन्थाइ। आदाया बे खन्थाइखौ आंनो आवरायनो दैथायहरनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। जोबथारनायाव आं बेखौनो बयखौबो खावलायो जे नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदान भिडिअनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय जेन गुबुनफोराबो बे खन्थाइखौ खोनासंनो खाबु मोनो। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।